गरमनि नै स्टिं होलायनायखाय नै बोरै थागोन नाम्बारा नै स्टिं लोंगासिनो दं आरोना गरम जासोगारदों बाहेरायाव बुस्थार होख्लायगासिनो गरम बोथोरनि स्टिं थान्दा कुल कुल होख्लायगासिनो आरो स्टिं लागायगासिनो ओरै माखासे थान्दा लोंगासिनो लड्डुफोरा आंबो होख्लायगासिनो आरोना बे गोदान भिडिअफोरखौ फरायनानै माने दिनै शुटिं होगासिनो आरोना गोजौनिफ्राय होगासिनो आरो ओरै होनदों आरोना माखासे होनगासिनो दं देखायलांसै आरोना ओरैजाय जाजोब्बाय ओरै होनगासिनो ओरै मावगासिनो खामानि मोनबाय फोनगासिनो आरोना बिराद फोननो बाखि दंबावो फोनगासिनो दं ओरैजाय शुटिं কেনেকৈ লাগিছে মালিক এতিয়া বঢ়িয়া লাগিছে না শাড়ীখিনি এতিয়া ডাবল হৈ গ'ল না পুৰা বঢ়িয়া লাগিছে শাড়ীখিনি ইটো লাষ্ট না ইটো লাষ্ট নেকি অঁ তাৰ কাৰণে ফিনিচিংটো ভালকৈ হৈছে না ओरै सिंगेल ओरैजाय ओरै सिंगेल ओरै डाबल जाबाय ইয়াৰ ওপৰত আৰু সিৰিঞ্জ মাৰিব নেকি गायाव बाखि दंबावो